खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 सेप्तेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा गोबां रां आरजिनो हागौ। बेफार फालांगिफ्राव गोबां मुलाम्फा जानो हागौ। वृष राशि। दिनै नोंथांनि दिनाव मोजां खौरां फैनो हागौ। दिनै फैनो हागौ नोंथांनाव साख्रिनि मोजां खौरां। मिथुन राशि। नोंथाङा दिनै देहाखौ मोजां मोननाय नङा। जानाय लोंनायखौ दिनै नोंथाङा बासिनानै जानाया मोजां। कर्कट राशि। नोंथाङा दिनैनि दिनाव सांग्राङै थानाया मोजां। नोंथांजों लोगोसे नोंथांनि नखराव गोबां खैफोद फैनो हागौ। सिंह राशि। मोजां खामानि मावना होनायनि नोंथाङा बरायजागोन। दिनै नोंथांखौ मोजां खामानि मावनायनि थाखाय मान बावनो हागौ। कन्या राशि। गोबां खुसि फैनो हागौ। दिनै नोंथांनाव गेदेर थांखि जाफुंनायाव नोंथाङा दिनै गोबां खुसि जागोन। तुला राशि। जायखिजाया बिबान आजावनो गोनां जानो हागौ। नोंथाङा दिनै मोजां खामानि मावनायनि नोंथाङा गेदेर बिबान मोननो हागौ। वृश्चिक राशि। खायसे खामानिफोरखौ गोबां सुबुङा दिनै सिख'नो हागौ। गोसोनि थांखिफोरखौ मावनो लानायाव गोबां सुबुंफ्रा नोंथांजों सोफै जागोन। धनु राशि। गोबां रां आरजिनो हागोन। नोंथाङा दिनै जायखिजाया खामानिफ्राव बेफार फालांगिफ्राव गोबां मुलाम्फा जानो हागौ। मकर राशि। गोसोआव दिनै नोंथांनाव गिनाय फैगोन। नोंथाङा दिनै माबा मोनसे गाज्रि जाथायखौ नुनानै गोसोआव गिनाय फैबाय थागोन। कुम्भ राशि। मोजां खौरां सफैनो हागौ। जायखिजाया खामानि आनजादफोर होनायाव नोंथाङा उथ्रिसार जानो हागौ। मीन राशि। नोंथाङा दिनै गोबां अपमान जानो हागौ। गुबुना नोंथांखौ दिनै जायखिजाया जाथायनि थाखाय नोंथांखौ अपमान खालामनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एन-लाइन, अरा, भेरना, अल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।